नोंथांमोनखौ आंबादि फंबाय नोंथांमोनखौ बरायबाय गोदान बोसोरनि जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आइ आफा रायजो राजा बाथौआरि रायजो राजाखौ दिनै गोरबोजों खावलायदों जोङो बर' जाथिखौ बाथौ धोरोमजों फोगोमनो फेहेरनो फोसावनो बे बाथौ धोरोमखौ मुलुगजोंसार खालामनो थाखाय जों मोनसे एक्शन प्लेन खालामदों हाबाफारि लादों बे हाबाफारि मथे जोंनि गेजेराव गोथारि साबा सायख'दों आरो बे गोथारि साबाखौ जों ट्रेन आप खालामनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव लेङाइ गोथारि सायख'नानै आरो मोनफ्रोमबो बियाबाव आखान्थि गोथारि सायख'नानै बिथांमोनखौ ट्रेन आप खालामनानै जोङो बाथौ धोरोमखौ मुलुगजोंसार खालामनायनि हाबाफारिखौ लादों आरो बिनि थाखाय दिनै गलागाव बेटबारि गलागाव खाथियाव थांनानै जोङो हरेश्वर मुसाहारि होननाय सासे गागि बाथौआरिखौ दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ गाहाय फोसावगिरि महरै बिथांनो बिबान होनानै जों बरायहैबाय आरो बिथांनि आखाइजों जों बे गोथारि आसारि दौरि दौसि बिथांमोनखौ दैदेननायनि बिबानखौ बिथांनो होनानै जोङो आइ आफा रायजो राजानि गेजेराव बाथौ धोरोमखौ मुलुगजोंसार खालामनायनि हाबाफारिखौ आखायाव लादों जों दुलाराय बाथौ गौथुमा थांनाय बोसोरबा सिगाङाव जितु बिटिआर सुक्ति जालांबाय बिटिआर सुक्ति खालामनानै फैनानै बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ जों आसा खालामदोंमोन बिथांमोनहा बर' जाथिखौ मोजाङै नायगोन आरो बर' जाथिनि जौगानायनि हाबाखौ मावगोन नाथाय दा नुनो मोनबाय जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बिथांमोनहा मोनफ्रोमबो हाबाफारियावनो फेलें बिटिआर सुक्तियाव बाथौ हारिमुफुरि आरो खेराइसालि जों लाबोहोफादोंमोन फैफादोंमोन बे बाथौ हारिमुफुरि खेराइसालिखौ मावफुंनायनि हाबाफारियाथ' मोनसेबो जेबो खामानियाव आगबारियाखै गतिके मोनफ्रोमबो दफायावनो मावफुंनायाव दानि सरकारा फेलें बे बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ जोङो दिनै जेरैबायदि आसा खालामदों बेबायदि जों आसा खालामनानै जेबो मुलाम्फा मोननाय नङाखौ जों नुबाय बिथांमोना जेरैबो फेलें बेनिखायनो बर' जाथिनि थाखाय जाय गांनाय उखैनायखौ बुजियो बर' जाथिनि हाबा मावगोन बादि जों जाय हान्जाखौ नुदों दा बिथांमोनखौ जोङो आइ आफा रायजो राजाखौ खावलायगोन बिथांमोनखौ जाय बर' जाथिखौ नायगोन बादि बेबायदि हान्जाखौ समर्थन होनानै मुल्यबान भटखौ जाहाथे फेलें थाङा बेबायदि जाहाथे भट होयो बेबायदि जों खावलायगोन बै जोङो नुनो मोनबाय बिपिएफ दलनि दैदेनगिरि बिथांमोनहा दरं उदालगुरियाव दुर्गादास बर'खौ होदों आरो क'क्राझार समस्तियाव खाम्फा बरगयारिखौ होदों बे सानै बिजाथिखौ बर' जाथिनि सार्थआव भट होनांगौ आरो बे सानैखौ देरहाहोनानै बर' जाथिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बर' जाथिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ जोङो खावलायगोन नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेनांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो